गलादांनि गुदि फरायसालिनि बारगौ गाहाय फोरोंगिरि आरो मोनसे समनि गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गोख्रों मावथि एबा बारगौ आफादगिरि रेनजेन्द्र नार्जारिया बे बुहुमाव गैलिया। गलादांनि गुदि फरायसालिनि बारगौ गाहाय फोरोंगिरि आरो मोनसे समनि गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गोख्रों मावथि एबा बारगौ आफादगिरि रेनजेन्द्र नार्जारिया रुंसारि जाबाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरि गामियाव इं 1953 मायथाइयाव जोनोम मोननानै बिथाङा गोजौ सोलोंथाइ लाखांनायनि उनाव गोबाव सम गलादांनि गुदि फरायसालियाव सासे फोरोंगिरि महरै खामानि मावबोदोंमोन। फोरोंगिरि महरै खामानि मावनायल' नङा, बिथाङा सासे गोग्गो गोसोनि समाज सिबियारि आरो मोनसे समनि गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गोख्रों महरै आफादगिरिनि बिबानबो लाबोदोंमोन। मिन्थिनो मोननाय बादिब्ला बिथांनि देहाया गोबाव समनिफ्राय लोरबां जानानै दङमोन। बेनिखायनो गुवाहाटीनि गंसे गावारि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादोंमोनब्लाबो मैया समबार सानखालि बेलासि समाव 72 बोसोर बैसोआव रुंसारि जायो। बिथांनि रुंसारि जानाया गसाइगाव ओनसोलनि आरो बर' समाजनि जोबोद खहा जादों बुंनांगोन, जायनि थाखाय ओनसोलनि गोबां सानसुमै बिथांमोनहा दुखु मोननाय फोरमायदों। बिथांनि गोथै सोलेरखौ बिदाय होनाय समाव दिनै गसाइगाव बिधानसभा बियाबनि एमएलए धीरन बसुमतारी, जमदुवार बियाबनि लोगो TCLCCनि मासिगिरि नितुन बसुमतारी, गसाइगाव दखरा एबसु, गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावथि बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद आरो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि आरो गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लायो। जोंनि बे हालामनि थाखाय मोनसे दुखुनांथाव जाथाय जे मैयासो गुवाहाटीयाव थानाय एप'ल' हस्पिटालाव ट्रिटमेन्ट लानानै जोंनि बे ओनसोलनि सासे थुनलाइगिरि, समाज सिबियारि आरो गाहाय फोरोंगिरि बिथाङा गोबां हाबा मावबोदों। मानगोनां रेनजेन्द्र नार्जारि बिथाङा मैया रुंसारि जादों आरो बे रुंसारि जानायखौ बे खबरखौ मोनमारनो जोङो बयबो दुखु मोनदों। दुखु मोननायजों लोगोसेयै जोङो दुखुथिया न'खरनिसिम जोंनि दुखु मोननायखौ जोङो बिथांमोननिसिम फोरमायदों आरो लोगोसेयैनो जों गेदेरथार मिजिं थिदों जे थालांनाय न'खराव जेफोर दङ बिसोरखौ जाहाथे आनान गसाया मोजाङैनो मोजां बे संसाराव थांनानै थासान्दि मोजाङैनो दिथा होयो एबा जोथोन लायो एबा मोजाङैनो दैदेनलांनो हेफाजाब होयो। आरो लोगोसेयैनो बिथांनि रुंसारि जानायाव स्पेसियेलि जिहेतुके बिथाङा गसाइगाव बर' साहित्य सभानि सासे बारग' आफादगिरिमोन, जोंनि गसाइगाव ओनसोलाव जोबोरैनो दुखु मोनदों। मानो होननानै बुङोबा बिथाङा गोथाङै थानाय समाव खालि थुनलाइल' सिबिनाय एबा खालि फोरोंगिरिनि हाबाल' मावनाय बे नङामोन। ओनसोलावहाय समाजजों थाफानानै बिथाङा समाजनि जेसेबां जेंना जेंगोना बेवहाय बाहागो लाफानानै बिथाङा गोबां खामानि मावोमोन आरो स्पेसियेलि नैबे जोनोम जायगा जारागुरियाव बिथांनि अबदाना गोबां दङ। दा बिथांनि जे अबदानफोर होलांनाय बेखौ जोङो फंनैसो बाथ्राजों बुंनानै फोजोबनो हाया। खालिबोल' जोंनाव मोनसे आफस'स थाबाय जे बिथाङा आरोबाव जुदि थांनानै थाबावोमोनब्ला निस्सय जोंखौ थुलुंगा होगौमोन, ओनसोलाव गाहाम हाबा मावनायाव बिथांनि आरोबाव बिहोमाया थाबावगौमोन होननानै जों सानदों। जोङो बिथांनि रुंसारि जानायनि सिगां मास मोनसेनि सिगांसो जोङो बे न'खराव फैनानै बिथांजों सावरायफैदों। नाथाय सावरायदोंब्लाबो बिथांनि देहाया जिहेतुके लोरबांखामोन, अब्लाबो जोंजों गाहामथारै बिथाङा बे न'आवनो जोंखौहाय आसन होनानै साहा लोंहोलायनानै आलासि बरायनानै मोजां बाथ्राफोरखौ सावरायदों। दा बेनिखाय बिथांनि जे बाथ्रा बुंनाय सावरायनाय गोथांनि जे महर, बे महरा जोंनि गोसोआव रिफिखांदों। दा जोङो जिहेतुके मानसिहा जेबो बेवहाय हमथानो हानाय जोंहा जेबो केपासिटि गैया। खालिबोल' जों मिजिंथिबाय जे आनान गसाया बिथांनि जिमाखौ जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा होयो आरो न'खराव जाहाथे आरोबाव जेसेबां माने समसिम सोलिलांनांगौ बेवहाय जाहाथे मोजाङै सोलिलांनो हायो, बेखौ आङो बे ओनसोलनि जानानै आरो बेक्तिगत जानानै आनान गसाइनिसिम आर'ज गाबबाय। आफादगिरिमोन बिथाङा मैया गोबाव सम गावनि बेमारजों भुगिनानै मैया गुवाहाटीनि
एपल' हस्पिटालाव बिथाङा जोबथा हां लाबाय। जों बेवहाय बर' थुनलाइ आफादनि जानानै जोङो न'खरनिसिम दुखु फोरमायो। बिथाङा सासे खोब मोजां व्यक्तिमोन, समाज सिबियारिमोन आरो गोजोन मोजां मोनग्रा सासे व्यक्तिमोन। बिथाङा जिबनाव रावजोंबो बे रोखोम गाज्रि मोनलायनाय बा नांलायनाय बिदि बिथांनि जिबनाव जों नुफेराखै। बिथाङा रावनिबो गोसोआव दुखु होआमोन। दुलाराय गसाइगाव ओनसोलावनो बयजोंबो सिनायजानाय सासे व्यक्ति आरो बिथांखौ जोङो मिरु बर' थुनलाइ आफादनि सासे केबिनेट हिसाबै जों मर्यादा होबाय आरो बिथांनि मुङाव जोङो सानथाम जोंनि हारिनि माहारिनि जोंनि बर' थुनलाइ आफादनि जे जोंनि फिरफिला, बे फिरफिलाखौ जोङो मोनफ्रोमबो जिल्ला आफादनि मावख'आव जोङो आद्रायै सानथाम बिरहोगोन। बिथाङा सासे फोरोंगिरिमोन। फोरोंगिरि हिसाबैबो बिथाङा मोजां मोनसे नाम दङ ओनसोलाव। बे जारागुरिनि ओनसोलनि सासे मोजां व्यक्ति होननानै परिचित आरो दिनै नुनो मोनदों बेवहाय दुलाराय जारागुरि ओनसोलनि गासैबो मोजां मोजां व्यक्तिफोर, बुद्धिजिबिफोर, दैदेनगिरिफोर, राजनितिकनि दैदेनगिरिफोर, थुनलाइनि दैदेनगिरिफोर आरो एबसुनि दैदेनगिरिफोर बेयाव नुजाफैदों। बिथांनि थैनायाव दुखु फोरमायफैदों, न'खरनो दुखु जासिदों। बिथाङा फोरोंगिरि मावनायजों लोगोसे समाज सिबिबाय थादों आगोलनिफ्रायनो। थांनानै थासान्दियावबो बिथाङा बिभिन्न सोलोंथाइ अनुष्ठानजों जड़ित दङ। बिथाङा सासे फोरोंगिरिल' नङा, माहारि सिबियारिल' नङा, समाज सेबाल' नङा, बिथाङा सासे खन्थाइगिरिमोनबो। बिथाङा जिबनाव गांब्रैसो खन्थाइ बिजाब दिहुनबाय। बिथांनि खन्थाइखौ जों फरायबाय, फरायनानै जों मिथियो बिथांनि जे गोरबो, बे गोरबोआ बेसेबां निस्थार, गोथार, बेखौ जों बिथांनि लिरनायनिफ्राय जों मोनो। जोङो बेखौनो आफस'स खालामबाय बिथाङा जोंनि गेजेराव थायोमोनब्ला जोङो जोबोद गोजोन मोनबावगौमोन। किन्तु बिथाङा बेमारजों भुगिनानै मैया एक्सपायार जानायाव जोङो गसाइगाव जिल्ला गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो फरायसा आफाद लोगोसे आं निजे मिरु बर' थुनलाइ आफादनि सासे नेहाथारि जानानै गोथौ दुखु मोननायखौ आङो बे न'खरनो आङो जासिबाय। जों बिराद आफस'स। जोङो बे आदाखौ जोङो माजे माजे जों नायफैबाय थायोमोन। बिराद मोनसे मोजां परिबेसाव बिथाङा थांनानै दंमोन। ओरैबादि डिसिप्लिन, बिथांनि भाषा बुंनाय, बिथांनि साराउन्डिं, बिथांनि न'नि जे कम्पाउन्ड, जिगाब दाइसेबो, लेखा गांसेबो, प्लास्टिक गांसेबो जे हायाव गोलैनानै थानो मोना, बिथांनि दाउआ सिथ्लायाव जे खिनो मोना, ओरैबादि डिसिप्लिनखौ आं बिथांनिफ्राय सोलोंलांदों। बिराद मोजां मोनसे। दा दुखु गोनां बाथ्राया बेनो जाहैबाय जोंनि गेजेरनिफ्राय आदाया अराय समनि थाखाय रुंसारि जानानै थांबाय। जों आदाखौ बावा। जोङो मिरु बर' थुनलाइ आफादनि सासे केबिनेट हिसाबै बिथांखौ जों मर्यादा होबाय आरो गाबोननिफ्राय जोङो सानथाम जोंनि आफादनि फिरफिलाखौ जों आद्रायै जों बिरहोगोन आरोखि। थेंक इउ।